हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मिनि ब्लगाव बरायहरनाय थाबाय। थ' नोंथांमोनजों आङो मोनसे शेयार खालामनो लादों हिनजावफोरनि ड्रेस। आरो हिनजावफोरनि ड्रेस होनबाथाय जोंनि ट्रेडिसनेल ड्रेस होनो जायखौ, बेखौनो आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोना नायलांबाय था। बिबार ब्रेन्ड लोगोफोर, फुजि एक्ट्रेसनि आरोना बिबार ब्रेन्ड। थ' बिथांजोआ अफार होदोंमोन, बेखौनो लानानै फैबाय आरोना। नै लोगोफोर, बेगबो दंफाखायो, अरिजिनेल आरोना। हेल' लेडिसनिफ्राय लानानै फैदों। नै हेल' लेडिसनिफ्राय आरोना, फुजिनि जा फुजिनि। नै बेलाय नायदो, नै दख'नाया। वाव, नोंसोर माबायदि नुदों नायनाय, बिराद मोजां। नै बिबार ब्रेन्ड, बिराद मोजां। नै सिम्पोल आरोना, मानोथो बांद्राय लाइटखौ गाननो नङा होमब्ला, बेनो मोजां आरो। थ' नोंथांमोना माबायदि नुखो नै खोन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय आङो आगरखौ एसे नायनि। आगराबो नायदो, नै सिङावहाय प्लेन आरोना, बिराद मोजां। नोंथांमोना मिथिखागौ बिबार ब्रेन्ड अरिजिनेल कुवालिटिया माबायदि। जायफोर नोंथांमोना गानो बेफोरो मिथिखायो आरोना, बेलेग दख'ना गाननो सुखुखाया। ओमफ्राय नैबे फास्रा आरो, नै फास्राया, सोरबा सोरबा सादोर होनो, बेनो आरो। नै र' खेंनानै देखायनि आं। बेनो आरोना, बेनो नै लोगोफोर, सादोर माने फास्रा आरो, जोंहा फास्रा होनोहाय क'क्राझारावहाय। थ' बेनो आरोना बिबार ब्रेन्ड दख'ना। लोगोफोर, अफार होनायाबो जोब्बाय आरोना, मैया सानसेल' अफार होदोंमोननो। ओमफ्राय बे नोंथांमोना साननो हागौ कि बियो आंनि नङा, मालाय आब'निसो आरोना। थ' बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय। बाय बाय।